बिए बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव दिनै मोनसे जर'खा हाबाफारि आरो बे जर'खा हाबाफारिनि सावरायनायाव जोङो सानै गेदेमा सावरायगिरिमोनखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों। गिबियाव मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो आथिखालाव बिथाङा समाज सिबिनायजों लोब्बा दङ मुस्रि गंगाधर रामसियारि। खुलुमबाय। आरो लोगोसेनो बिथाङा गोबाव सम जिउ नाङै बिथाङा मोनसे फालांगियारि फसंथानजों लोब्बा दङमोन आरो बिनि अनगायैबो बिथाङा आगु समावहाय सोलोंथाइनि बिथिङावहाय मोजाङैनो रल दंमोन आरो उन समावहाय आजिरा मोननायनि उनावहाय दा समावहाय समाज सिबिनायजों नांथाबगासिनो दङ। बिथांमोन सानै गेदेमाखौ लानानै दिनैहाय सावरायथुन हाबाफारि आरो सावरायथुन हाबाफारिनि आयदाया जाहैबाय आथिखालाव राजखान्थिनि थासारि जे फैगौ 9 एप्रिल खालि आसामाव बिसायख'थि जानो थांगासिनो दङ। आसामजों लोगोसेनो सोनाब बंग' केराला बेवहायबो बिसायख'थि जागोन, नाथाय जोङो गुबैयै बड'लेण्ड हालामनि बिसायख'थि थासारिजों लानानै दिनैनि बे सावरायथुन हाबाफारि। बड'लेण्डनि हालामाव मोन 15 बियाब दङ। मोन 15 बियाबाव मैखोम राजखान्थि दोलोफोरा राजखान्थियारि बिजाथि फसंथानाय जादों, जेरैहाय कंग्रेस, बिजेपि, बिपिएफ, इउपिपिएल आरो गोबां राजखान्थि दोलोफोर दंबावो। बै गुबुन माखासे राजखान्थि आफादफोरखौ एबा दोलोफोरखौ बेवहाय मुंख'नायनि गोनांथि गैया होनना बुंनांगोन, मानो होनबा बिथांमोननि दा समनि पलिटिकेल जेनाखि अबस्थान एबा थामोनथा बियो गैयाखौ बुंजायो। गुबैयै आथिखालाव बड'लेण्डआव बिपिएफ, इउपिपिएल बे मोननैनि गेजेरावनो सावरायनायनि गोनांथि दङ जानानै फैदों। बेखिनियाव बुंनो गोनां दङ जे मोन 15 बियाबनि गेजेराव बिपिएफआ मोन 10आव कन्टेस्ट खालामनो ओंखारदों। बिजेपिजों एलायन्स जानानै एनडिएनि सासे लोब्बायारि हिसाबैहाय बहाय लाबोनाय जादों बिपिएफनि दोलोखौ। बेराफारसे बिजेपिआ मोन 4 बियाबाव कन्टेस्ट खालामदों। टंला, तामुलपुर, गरेस्वर आरो बिजनी। बेनि अनगायैबो बिपिएफनिफ्राय कन्टेस्ट खालामदों गसाइगाव, दतमा, क'क्राझार, बावखुंग्रि, परबतजरा, सिडली, चिरां, मानास, बाक्सा, भेरगाव, उदालगुरि, माजबाद। इउपिपिएलनि बिथिंनिफ्राय गासै मोन 15 बियाबावनो बिथांमोना बिजाथि फसंदों। गुबुन गुबुन बियाबाव बिथांमोना बिजाथि फसंनायनि मादाव मुंख'थावसिना जाहैबाय तामुलपुराव इउपिपिएलनि आफादगिरि एबा बारग' सिएम बड'लेण्डनि प्रमद बर'। उदालगुरि बियाबाव कन्टेस्ट खालामदों बावैसो दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेननाय आफादगिरि दिपेन बर'। बिथाङा एबसु एबा दुलाराय बर' फरायसा आफादखौ नागारनानै फैनानै इउपिपिएल दोलोआव हाबदों आरो उदालगुरि बियाबनिफ्राय कन्टेस्ट खालामनो ओंखारगासिनो दङ। बिनि अनगायैबो मुंख'थाव जाहैबाय बाक्सायाव इउपिपिएलनि बिजाथि महरै गसंदों आगु इएम राकेश ब्रह्म आरो बि फेरेंगा एबा रन्जित बसुमतारी। बिथाङा सिडली, चिराङाव कन्टेस्ट खालामदों। बेराफारसे बिपिएफनि मुंख'थाव केन्डिडेटफोरा जाहैबाय दा समाव बिथाङा मन्त्रि चरण बर' माजबाद बियाबाव आरो मोनसे समनि मन्त्रि आरो आथिखालाव बड'लेण्डनि लेङाइ गाहाय रिहन दैमारि। आगुनि एमएलए बिथाङा भेरगाव बियाबनिफ्राय महेश्वर बर'। आगुनि एमएलए बाक्सा बियाबनिफ्राय महनेश्वर ब्रह्म। आगुनि एमएलए मानास बियाबनिफ्राय थानेश्वर बसुमतारी आरो आथिखालाव मन्त्रि एबा इएम बड'लेण्डनि सिडलीनिफ्राय बिथाङा कन्टेस्ट खालामदों फानिराम ब्रह्म। परबतजरा बियाबनिफ्राय डक्टर रिजाल करिम। बावखुंग्रि बियाबनिफ्राय रुपम राय। क'क्राझार एसटि बियाबनिफ्राय सेवलि महिलारि। दतमा बियाबनिफ्राय एमएलए लोगोसेनो दा समनि बड'लेण्डनि इएम रबिराम नार्जारि आरो गसाइगाव बियाबनिफ्राय आगुनि इएम
सभाराम बसुमतारी बेराफारसे बिजेपिनि बिथिंनिफ्राय कन्टेस्ट खालामदों टंला गरेस्वर बिजनी आरो तामुलपुर बियाबाव आसामनि दा समनि स्पिकार बिश्वजित दैमारी गरेस्वर बियाबाव भिक्टर दास बिजनी बियाबाव बड'लेण्ड एबा बिटिआरनि आगुनि EM अरुप दे आरो टंलायाव बिखान चन्द्र डेका दा बिथांमोननि गेजेरावनो जोङो बांसिनै सावरायनो गोनां दङ आरो बिथांमोनानो मेन रल लानायनि बाथ्रा फैबाय थादों बबेखानि फैबाय थानाय बिसायख'थिया मिथिहोनाय जागोन जे रायजोनि खाथियाव सोर बिजाथिया साबसिनै गावनि आर्गुमेन्टखौ ड्र खालामनानै बिसायख'थियाव देरहासार जानो हायो आरो बिसायख'थिनि रिजाल्ट बिनिबो दिन खालार बानायखाबाय बे जाबाय 4 मे खालि रिजाल्ट बिसायख'थि जागोन 9 एप्रिल खालि आरो रिजाल्टआ जागोन 4 मे खालि दा गिबियावनो ओभारअल दा नैबे पलिटिकेल सिनारिय' एबा राजखान्थि जेनाखि बिसायख'थिनि दोहौ जाफुदों बेनि सायाव बानबुंथि लानि गिबियाव मुसे बिमल चन्द्र बसुमतारी ओभारअल सिनारि जोंनि बिटिसिनि जितु पलिटिकेल ओभारअल सिनारि बा दा जितु बिसायख'थि जानो थांदों बेवहाय सोर देरहागोन बे बारहावाया निर्भर खालामो पार्टिनि मोनसे दोहौ फैनाय आरो केन्डिडेटनि निजा मोनसे इमेज नलेज आरो पारफरमेन्स बिनि सायाव गतिके दा जायफोर केन्डिडेटफोरा माने BPF आरो बिजेपिनिफ्राय सायख'जादों बेवहाय बुंनो थाङोबा मानसिफोरा सिलेक्टिभ गोजौनिफ्रायनो सिलेक्सन खालामना हरदों आरो जों सानो बे सिलेक्सना प्रपार जादों गतिके बिनि सायावनो रिजाल्टआ निर्भर खालामगोन दा जों जेराव BPFनि केन्डिडेट दङ 11 ना बेवहाय जायफोर केन्डिडेटआ कन्टेस्ट खालामदों दारायदों बिसोरो गासिबो गावबागाव समस्थियाव मिथिजासार जानाय रायजोजों मोनदांखाजानाय आरो रायजोजों आजावजानाय गतिके आं सानो बिथांमोननि बेलायाव माने जेबो गाज्रि लामाथिं रिजाल्टआ थांनाय नङा माने मोजांथिंनो थांगोन देरहानायनि फारसे थांगोन जे मोनब्रैयाव बिजेपिनो होदों बेवहाय माने एक्चुअलि केन्डिडेटआ बिजेपि सीटआ खिन्थु बिटिसिनि मानसिया बिटिसिनि बारहावाया बिटिसिनि बेवहाय बिजेपिया मा रल दङ बे सोमोन्दै BPFनि चिफ हाग्रामा बिथाङा निजेनो फोरमायदों जे जोङो 15टा सीटआव 15 सीटआव जों गेलेनाय माने NDA जानानै गेलेनाय NDA जानानै ओमफ्राय बेवहाय गासिबो सीटआवनो जों NDA हिसाबै दंजोबो आरो गासिखौबो देरहाहोनाया जोंनि दायित्व बिनिफ्राय जिहेतु माने मोनब्रै बिसोरखौ होदों दे बेवहाय बिथाङा होनदों जे जोंनि दायित्वआ मोनजिबाखौबो देरहाहोनाय मोनजिबाखौ देरहाहोनाय माने बेवहाय गावनि निजा 11 दङ 11टा आरो बिजेपिनि दङ मोनब्रै थ' गासिखौबो देरहाहोनांगौ दा बेवहाय बिथाङा होनदों जे 15आव जों 11 लादों आरो बिथांमोननो मोनब्रैल' होदों गतिके बै 11आवबो BPF बिजेपिनि भट थागोन आरो बै मोनब्रैयावबो बिजेपि BPFनि भट थागोन दा जिहेतु बयहाबो गावबागाव खुन्थिया गोरा गतिके जेरावबो
देरहानायनि सम्भाबना दं आरो बिथाङा होनदों जे जोङो हादरनि माने बिटिसिनि जौगाखांनायनि खाथिराव सेन्ट्रेलाव थानाय रुलिं पार्टिजों स्टेटआव थानाय रुलिं पार्टिजों जोङो मोनसे कोअर्डिनेशन कोअपारेशनाव थानांगौ जायो कोरिलेशनाव थानांगौ जायो खारन गासिबो फाइनान्सआ बिथांमोननिफ्राय जुदि बिथांमोननिफ्राय जोङो नांगौ फाइनान्सखौ मोनाब्ला माखासे डेभेलपिं खामानियाव जोङो आगबारिनो हानाय नङा गतिके जों मिजिंथियो जे जिहेतु दिनै गोदान गोदान आरो गुबुन जि गोजाम थांबाय दा गोदानै जेरैहाय क'क्राझार टु गेलेमफुं रेल लाइननि माबा लादों आरो अन्यान्य इन्स्टिटिउसन लादों जे बे माखासेयाव खिन्थु सेन्ट्रेलनि फाइनान्स दङ आरो बेबायदि कमिउनिकेसनखौ जुदि आसामला आरो बे रेलवे कमिउनिकेसनखौ जुदि डेभेलप खालामनो हायोब्ला जोंनि हादरा आरो बांसिन जौगाबावगोन माने प्रडाक्शन फेसिलिटि आरो बारायबावगोन गतिके बे जिनिसखौ लाबोफुंनो थाखाय जोङो सेन्ट्रेलनि निश्चय हेल्प नांगोन गतिके जों जुदि सेन्ट्रेलजों सिथाबनानै थायोब्ला सेन्ट्रेलनिफ्राय जुदि जों बे माखासे सुबिदाखौ आदाय खालामनो हायोबा थारैनो जोङो गावनि हादरखौ जोङो गावनि हारिखौ जोङो जौगाखांहोनो हागोन आच्छा बे जाहैबाय ओभारअल नोंथांनि सिन्था जाहैबाय बुंनाय जाहैबाय जे आथिखालाव बड'लेण्डनि जिखि सिनारिय' बेवहाय माखासे पलिटिकेल एजेन्डाजों लोगोसे इक'नमिक डेभेलपमेन्टनि इस्यु फैदों आच्छा गंगाधर अन्सारि जोबोद बे बेलायाव आङो गिबियाव भारत हादरनि बयनिख्रुइबो जौसिन मोनसे राहा जों गावखौनो खुंनो हानाय बेनो जाबाय बिसायख'थि बेयाव जों भटार्सफोरा भट होनानै जोङो साफा बिजाथिखौ देरहासार होनायजों जोंनि ओनसोलखौ सालायहोनो थाखाय जोङो मानसि सायख'ना हरो जोंफोरबायदि नोगोरारिया बा भटार्सफ्रानो जों सायख'नांगोन आरो बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोनांथार राहा आरो बेखौ जायफोर भटार बिथांमोना बेखौ बाहायनो मोनोब्ला जोबोद गोजोननाय मोनो नाथाय बाहायनो थांनाय सिगांनो जों साननो गोनां जायो सोरबादि बिजाथिया हारि हादोर बा जोंनि ओनसोलखौ जौगाहोनायाव बिहोमा होनो हागोन बेखायनो आङो गिबियाव गुबुन हान्जानिफ्राय बिजाथि बेवहाय होनाय नुदों आङो गासैनोबो गिबियावनो आङो बिथांमोननिसिम सिबिनाय मोजां मोननायखौ जासिहरग्रोदों दावहायाव सोर देरहायो बियो भटार्सफोरनि सायाव सोनारगोन नाथाय जों भटार्सफोरखौ बेखौनो खावलायखाबाय जे नोंथांमोना सानै हयै गावनि बिजाथिखौ देरहाहरनांगोन ओनसोलनि खाथियाव बिटिसिनि जौगानायनि सायाव हादोरखौ जौगाहोनो थाखाय दा एनालाइसिस होनोब्ला नैबे एसे जाजेनहांदों दायो जों जुदि बेखौ रग' थख' जों सावरायनो गोनां जायोब्ला आसामनि बेलायाव मोन 120 गुवार जागोन दा बेखायनो जों दिनैनि सावरायनाया जाबाय जोङो मोन 15खौ टारगेट खालामना लादों बिटिसि ओनसोलाव मोन 15खौ जों सावरायनो लादों आरो बेवहायबो दिनै गासैबो UPPL BPF BJP एनडिएआव दङ होनदों गोजौ लेभेलाव नाथाय दाखालै भबेश बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङा फोसावखाबाय नैबे फैबाय थानाय सरासनस्रा आसाम आयेन आफादनि बिसायख'थियाव BPF आरो BJPजोंल' एलायन्सआ दङ दा बेबादिहाय दहाय जोंहा बिथां सावरायगिरिया सासेया आंनि आगोलाव बुंखालांबाय जे 11आव BPFआ थागोन आरो मोनब्रैयाव BJPआ थागोन थारमाने BPF BJPनि भटआ ज' जागोन जायखिजाया बिजाथि बायदि मोन 15आव आरो फारसेथिं UPPLआबो फोसावदों बिथांमोननि आफादगिरि प्रमद बर'आ बुंदों जे जोङो 15आवनो गासैखौबो जोङो बिजाथि होजोबगोन दा देरहानायनि बेलायाव जों एनालाइसिस खालामनो थाङोब्ला बेखौ जों एसे नायहरनो गोनां जादों दा ओरैनो थोंजोङै नुहुरोब्ला जों नायोब्ला BPFआ जेराव केन्डिडेट होदों बेवहाय BJPआ थोंजोङै भट कास्ट खालामगोन BPFनो
आरो BPFआ जेराव केन्डिडेट गैया थोंजोङै BJP दङ आरो BJPनो बिथांमोना मोनब्रैल' BJPआ दङ BJPआ बेयाव भट कास्ट खालामगोन नङा होनब्ला बेबादि नायहरबाल' थोंजोङै बे मोननै गोजौ थाखोनि बा गोहो गोनां बे हान्जा मोननैया ज' जाबाय जेला बे मोनजिबा बे बियाबाव देरहानायखौ रोखा रोखा नुहुरजोबो बबेखानि नाथाय बेथ' जोङो बुंनानै बा एस्ट्रलजार बायदि बुंखानो हाया जोङो नङा होमब्ला बे गासैबो देरहाजोबगोन होननानै जों बुंनो हाया मानो भट होनो हानाय मोन्थाया भटारनि सायाव थायो नुहुरनायाव एनालाइसिसखौ जों बेबायदि नुदों जे BPF आरो BJPनि एलायन्सआ गासैबो देरहाजोबगोन दा बेखिनियाव जोंहा मालाबा जों नायनो गोनां जायो जोङो BJPआव थानाय भटार्सफोरखौ BPFआव भट होथारगोनखौ सानदों होगोन ना होजोबमारा बेखौबो मालाबा जोंनि भटार्सफोरनि गेजेराव सावरायनायखौ नुयो जे बिथांमोना BJP जानानै BJP महरै भटखौ होमारथारगोन ना थारा बेबायदिखौ मालाबा सावरायबायनायखौ जोङो खना खनला खोनानो मोनो बे जुदि मालाबा बेफोर खहा जागोन नामा बिनि थाखाय सांग्रां जानांगोन बबेखानि BJP आरो BPFनि एलायन्सआ जुदि गोख्रों जादोंब्ला बिथांमोना बेयाव एसे दाजाबथियारि महराव मोनसे खामानि फैगोन नाथाय बेखौबो जों रोखा बुंनांगोन जे सुरखौ गुरै सानना लानायाबो थिग नङा होनब्ला बेखायनो आं सानो गासैबो हान्जाया रुजु रुमै नैबे फैनाय बिसायख'थियाव गोजोनैनो भटखौ गेलेनांगोन भट होगिरि रायजोफोरखौ आङो बेखौनो खावलायखाग्रोबाय बिनि उनाव जों आरो सावरायबावगोन जों दान्दिसे ब्रेक लानि ब्रेकनि उनाव फैगोन जे फैबाय थानाय बिसायख'थि थासारि बड'लेण्डनि राजखान्थि ब्रेक फैफिनदों जे जर'खा सावरायथुन हाबाफारि आथिखालाव बड'लेण्ड लोगोसेनो आसाम नाङै राजखान्थियारि थासारि बे जाहैबाय फैबाय थानाय एप्रिल दाननि 9 खालार खालि रायजोनि आयेन आफादनि बिसायख'थि जागोन आरो बे बिसायख'थिनि थाखाय दिनैसिम आसाम नाङैनो गुबुन राजखान्थि दोलो आरो राजखान्थियारि बेक्तिफोरा राजखान्थियारि दावहायाव बारसोमगासिनो दङ जों गुबै सावरायगासिनो दङ बड'लेण्डनि मोनजिबा बियाबनि सायाव सावरायथुन हाबाफारि जे बड'लेण्डनि बे बिसायख'थियाव बड'लेण्ड हालामनि मोनजिबा बियाबनि बिसायख'थियाव मैखोमै बबे हालामा नोजोरथावसिन जागोन जों बिनि सायाव सावरायगोन नाथाय बिनि आगुआवनो जे जोंनि सानै सावरायथुनगिरि बिथांमोना माखासे माने बानबुंथि होदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव BPF UPPLआ मैखोमै रल लागोन बुंनाय जादों दा बेखिनियाव NDAनि बाथ्रा फैदों जे NDA एबा BJPजों दैदेनजानाय बे मित्रजोट होनना बुंनाय जादों बे मित्रजोटनि बाहागोआरिमोन UPPLआ नाथाय थांनाय BTCनि बिसायख'थियाव गाज्रियै जेनदोंमोन BJP आरो UPPLआ आरो BPFआ मोन 28 बियाबाव देरहासार जानानै सरकार दानो हादों अब्लाबो BPFआ हारसिङैनो सरकार दानो हायो अब्लाबो बिथांमोना बा BPFआ मित्रजोटआव थाफानायनि सार्थआव BJPनो माखासे माने बिबान होनाय जादों आरो डेपुटि स्पिकारखौबो BJPनो हगारना होनाय जादों दा बैफोर बिथिङा UPPLनि थाखाय जोबोद दुखु गोनां थासारि जाफैदों आरो दुखु गोनां थासारि माने दिनैनि समाव UPPLआ NDAजों दं गैया बुंनो हाया जादों BJPआ NDAजों UPPLखौ दं बुङो आरो बेराफारसे UPPLआ फैबाय थानाय बिसायख'थियाव गासैबो बियाबावनो बिजाथि फसंदों आरो NDAनि बाहागोआरि मैखोम बाहागोआरि BJPनि बेरेखाबो बिथांमोना गसंदों तामुलपुर गरेस्वर टंला आरो बिजनियाव दा बेफोरखौ नोजोर होयोब्ला UPPLआ NDAजों गैला जों बेखौ बुजि मोनो आरो बावैसोनो जाहा रामसारि बिथाङा बुंदों जे दिलीप सयकिया रायजिक BJPनि आफादगिरि बिथाङा बुंदों जे NDAनि अंशदार हिसाबै
सिट शेयरिंआ जादों BPF जों आरो BJP जों BJP जादों जादों। आरो UPPL खौ गैया बुंनाय जादों दा बेनि मानिया मा जे UPPLआ इन्डियायाव गैला नाथाय प्रमद बर' UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ थांनाय 9 खालार खालिनि जेनाखि रायजो सभानि बिसायख'थि बे बिसायख'थियाव बिथाङा कन्टेस्ट खालामदोंमोन आरो बिना प्रतिदान एबा बादायनाय गैयाजासेनो बिथाङा देरहासार जायो आरो बेखौ एनडिएनि बिजाथि होननानै एनडिएनि बिथिंनिफ्राय फोसावनानै होनाय जादों दा बेफोरो जोबोद गोनो गोथो थासारियाव दा जाबाय थादों बेराफारसे मुस्लिम भटनि खोथा फैदों जे मुस्लिम भटखौ BPFआ माबोरै आवथायनो UPPLआ बोरै आवथायनो बैफोर बिथिंखौ लानानै बिथांमोना मोनसे जुजिलायनाय जाफुबाय थादों UPPLआ बुंदों जे जोङो एनडिएजों गैला एनडिएजों गैला आरो बे बाथ्राखौ बुंदों स्वयं रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि बिथाङा UPPLनि सासे मैखोम बिबानगिरि आरो UPPLनिनो गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथाङाबो बुंदों जे जों एनडिएजों गैया बिनि बुंनायनि खोथाया जाहैबाय मा जे मुस्लिम भटखौ आदाय खालामनो हायो नामा बेराफारसे खिन्थु प्रमद बर'नि खुगानिफ्राय दिनैसिम एनडिएजों गैया बुंनाय जायाखै दा बिथांमोना जुदि सासे सानै MLA देरहालाङोब्ला BJPजोंनो लोगो नांनानैहाय आसाम सरकारनि बाहागोआरि जागोन आरो मन्थ्रिफोर लाहैफिननायनि आसा दङ बेखौ थासारि जादों दा बिनि सायाव जों सावरायगोन जे बे बेलायावनो मुंख'नो गोनाङा जाहैबाय जे मन्थ्रि इउजि ब्रह्मआ बे खेबाव बिसायख'थियाव बाहागो लायाखै एबा बाहागो लानो मोनाखै गोनो गोथोआव दङ जे UPPLआ बिथांनो टिकेट होआखै ना गाव लायाखै सासे मन्थ्रि सिटिं MLA बिथाङा UPPL टिकेट मोनाखिसै बिनि आन्दाराव मा थागोन बेराफारसे MLA जिरन बसुमतारी बिथाङाबो बादायनायनि थाखाय टिकेट मोनाखै आरो भुपेन बर' सिटिं MLA बिथाङा भुपेन बर' बिथाङा टिकेट मोनैनि खुद्रिनानै BPFआव जइन जाफैदों बेबायदि थासारि जादों दा बे हालोदावहाय जोङो रायजो राजाया जोबोद गोनो गोथोआव दङ जे UPPLआ आसलते माबायदि पलिटिकेल लाइनजों थांगासिनो दङ आरो BPFआ मा खालामनो थांगासिनो दङ तामुलपुराव BJPनि मैखोम दैदेनगिरि आरो आसामनि स्पिकार बिश्वजित दैमारिया बिजायथाइ गथायदों लोगोसेनो दा जरदार भाबै गावनि केनभासखौ सोलिगासिनो केम्पेइनखौ खामानि मावगासिनो दङ आरो बेवहायनो UPPLनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा कन्टेस्ट खालामजाबदों दा बेफोरो जोबोद गोनो गोथोआव खालामनाय जादों दा बेफोरनि सायाव मा बुंनो सानो गंगाधर रुंसारि दा बेखौनो जों सानथावना जादों फारसेखै BJPनि आफादगिरि स्टेट हादोरसानि बिथाङा होनखादों जोंजों UPPL जों एलायन्स गैलिया BPF जों BJPआ नैबे फैबाय थानाय बिसायख'थिनि बे दावहायाव जुजिगोन ज'है फारसेथिं नोंथाङा बुंनाय बायदिनो दाखालि बावैसो जालांनाय जे माने बै रायजो सभानि बिसायख'थियाव नाथाय BJPनि बा NDAआ मदद खालामनानै दिनै मानाव गेदेर बिथां प्रमद बर'खौ देरहाहोबाय बेबादि थासारियाव जोंनि दिनैनि भट होग्रा रायजो राजाफोरा आख' फाख' जादों नाथाय मोनसेखौ आं नोजोर होबाय थादों बेबारनि जा बिसायख'थि दा जाजेननांदों अबेसिबा केनभासआ बाराद्राय गरमा गरमि नङि एसेबा थासारिफ्रा माने गुसु गुसु बायदियै आरामै थांगासिनो दङ दासिमहालागै माने NDAजों सोर दोंमारो सोर गैमारा माखासे खोथाखौ बुंब्लाबो खायसे खायसे जा मावफारि बेफोरो दग' मग' खालामदों नोंथाङा जेखौ बुंदों मानो होनब्ला रायजो सभानि बिसायख'थियाव प्रमद बर' बिथांखौ देरहा होबाय NDAआनो BJPआनो आरोबाव दायो नाथाय हारसिङै उदाङै UPPLआ नैबे आसाम आयेन आफादनि बिसायख'थियाव गेलेनो नाजादों आरो बे बारनि नोजोर होथावना बिसायख'थि नोजोर होथावनाया जाहैबाय माखासे मानि एकदम गोजौ थाखोनि सिनायफ्ले जानाय केन्डिडेटफोर जोङो जेरै जोंहा उदालगुरिनि खोथाखौनो बुंबाय दानि डेपुटि चिफ
डेपुटि चिफ आगोलनि मन्थ्रि बिथाङा खेबनैयानो मन्थ्रि जादों दाथ' डेपुटि चिफ रिहन दैमारि फारसेथिं दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनबोनाय खेबसे नङा खेबनै आफादगिरिनि मासियाव थानानै दैदेनबोनाय बिथां दिपेन बर'आ UPPL निफ्राय बिथाङा बिजाथि होदों दा बेखायनो रायजो राजाया सानैखौबो नोजोर होदों बबेखानि फारसेथिङै एलायन्स हान्जानि थाखाय BPFआ गोख्रों दावगानायखौ जेबादि नुदों माने BJP आरो BPF BJPनि भटआ BPFआव गोलैथारमारोब्ला रिहन दैमारिनि देरहानाया फाखा बे खोथाखौ बुंसोलायनायखौबो जोङो नुनो मोनदों फारसेथिंजाय UPPLनि आफादगिरि बिथाङा होनदों जे रिहन दैमारिया देरहानाया बे सिउर सद नंखाले जों देरहासिगोन बेबायदि खोथाफोरखौ बुंदों दा रायजो राजाया भट होग्राफ्रा बेफोरखौ अंकखौ बे साननैसोआ जोबोद मोजाङै खालामगासिनो दङ केनभासआ मोननैनियाबो माने गोख्रों दावगागासिनो दङ आरो फारसेथिं सासे मोनसे समस्तिखौ आं नोजोर होबाय थादों दतमायाव जोंहा आबसुनिनो मोनसे समाव गोख्रों आफादगिरि आरो बिथाङा MLA बो जाबाय दायो बिथाङा BTCनि मन्थ्रि EM बिथाङा रबिराम नार्जारिखौ होदों फारसेखैनो UPPLनिबो सासे नेहाथारि बिथाङा राजु नार्जारि दिनै होननांगौ बिथाङा हयथ' गोदानै बिसायख'थियाव बाहागो लागोन बे बाराव नाथाय BTCनि इलेक्सनाव बाहागो लादोंमोन जेनदों बिथाङा जेनदों होमब्ला देग्लाय बे नैथि खेबाव बिथाङा बिसायख'थियाव बे आसाम आयेन आफादनि बिसायख'थियाव थांदों दा रबिराम नार्जारिनि प्लास पइन्टआ बेनो बिथाङा सरकाराव दङ दा सरकाराव थानाय नालाय बिथांखौ नोजोर होदों बिथांखौ जोङो बा आरोबाव मन्थ्रि मोनबावगोन बेबायदि खोथाफोरा सोनारो दा आरो मोनसे बियाबखौ जोङो नोजोर होथावबावो बे जाबाय तामुलपुर जाय तामुलपुराव आगोलनि BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा CM प्रमद बर' बिथाङा आबसुनिबो आफादगिरिमोन आरो फारसेथिं आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारिया जाय बिथाङा 19 बोसोर रायजो सभानिबो MP जाबोदों आरो फारसेखै तामुलपुराव मोनसे समाव MLA बोमोन दा बिथांमोननि सानैनि जि जुजिलायनाय बे जुजिलायनायनि साननायाव माखासे सानदों माने बिस्वजित दैमारिया BPF आरो BJP बे जे गोरोबलायनायखौ मोनबाय एलायन्सखौ मोनथारबाय बेनि थाखाय बिस्वजित दैमारिया देरहाथारसिगोन आरो ओरैनो सरासनस्रा रायलायनायफोरखौ खोनायो माखासेफोरा माने बर'नि भटखौ प्रमद बर'आ बोनो हागोन बे खोथाफोरखौ रायलायनायसो नाथाय एलायन्सआ जे BPF आरो BJP जानायनि थाखाय गोबाङानो बिस्वजित दैमारिया देरहागोन बेबायदि सावरायलायनायखौ जोङो खोनानो मोनदों बे जाबाय तामुलपुर आं गुवारै बेखौ बुंबावलिया आरो मोनसे बियाबखौ आं खिन्थु नोजोर होदों जायखौ जोङो आं सासे नोगोरारि भटार हिसाबै मोनसे समाव लरेन्स इस्लारिया आबसुनि गाहाय नेहाथारिमोन मोजां बिबुंथि होनो गोरों आरो फारसेथिं ओजोंहाय सेउलि महिलारि आं दायो बारा गोबाव जायाखै आं लाखोमानो सानाखै दै आं बेक्तिगत भाबै लाखोमानो सानाखै दा साननैसो गोबां मानसिया बिथांनि बुंनाय स्टाइलफोरखौ खोथा बाथ्रा बुंनायफोरखौ जिखुनु मार्जित खोथाफोरखौ बुङो बे बुंनायफोरखौ नायनानै सेउलि महिलारिया गोबां भटआव देरहासिगोन होननानै बुंनायखौ जों खोनानो मोनबाय हादों बबेखानि बेखौबो बुंनांगोन लरेन्स इस्लारियाबो बाथ्रा बुंनायफोराव माने सानैबो असमिया आरो बर'आव लरेन्स इस्लारियाबो मोजां बुङो आरो फारसे दायो नुनो मोनबाय जे सेउलि महिलारियाबो जोबोद मोजाङै बिथाङा माने बर' आरो असमिया रावावबो मोजाङै बिबुंथिफोरखौ लाखिबोदों बेंगलिबो बुङो इंलिस हिन्दी माने क्वालिफाइड सानै सुबुंनि नोगोरारिनि गेजेराव बे समस्तिया जाबाय क'क्राझार ST समस्ति बेहाय मोजां जागोन सोरबा सासे देरहाखागोन होननानै जों बुंनांगोन नाथाय गोबाङानो बुंदों दे सेउलि महिलारिया बांसिन भट मोनसिगोन हाइएस्ट भटआव देरहागोन होननानै बुंबाय हायो बे बेसेबां जाफुंसारो बिसायख'थिनि रिजाल्टनि उनावसो जों मिथिगोन आङो नोजोर बोदों
दिनै UPPLनिफ्राय लरेन्स इस्लारियाबो जुजिबाय थाबनायखौ जों नोजोर बोदों देरहानाया सोर जायो उनाव जों मिथिसिगोन फेरेंगानि खोथा रनजित बसुमतारीखौनो फेरेंगा होना होमबा रनजित बसुमतारीया मोनसे समाव बिथाङाबो EMमोन मोनसे समाव NDFBनि दैदेनगिरिमोन रनजित बसुमतारीया आरो दिनै BPFनिफ्राय BJP एलायन्सआव जोंहा पानिराम ब्रह्म फैदोंमोन आं मोनसे समाव सानदोंमोन जे रनजित बसुमतारीया EM जानायाव माखासे मानसिखौ बोननानै लांबाय दा नुबाय मानो होनब्ला सिडली बियाबाव गोख्रों लिडार चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी सानैबो UPPLआव दंहैयोमोन बे समाव आं सानदोंमोन खाम्फा बरगयारी चन्दन ब्रह्मनि माखासे पकेटफोरा रनजित बसुमतारी जुदि मोनोब्ला बे रनजितआ देरहालांसिगोन बेबायदि साननाय फैदोंमोन नाथाय आथिखालाव रनजितनि बे पानिराम ब्रह्मनि फेभाराव बिथां चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी बिथां सानैमोनाबो नांगासिनो दङ जुजिगासिनो दङ आरो बेल' नङा बे डाक्टर सांग्रां ब्रह्म जाय केन्डिडेट जानो लुबैदों बिथाङाबो BPFआवनो जइन जाफैबाय दा बेफोरखौ नायोब्ला चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारी डक्टर सांग्रां बिथांमोननि माखासे पकेट भटफोरा खिन्थु नैखि थांसिगोन पानिराम ब्रह्मनिखौ थांगोन बेखौ नोजोर होयोब्ला बेयावथ' पानिराम ब्रह्मआ देरहानायासो बांसिन जागासिनो दङ बबेखानि रनजित बसुमतारीया जेनगोन जेना आं बेखौ आं दिनै सासे भटार जानानै बुंनो हाया थांनाय BTC बिसायख'थियाव दा सिडली चिरां जिथुखि MLA बियाब बेनि BTCनि एसेम्ब्लिफोर दङ सेगमेन्टफोर दङ बे जाहैबाय निसिमा काजलगाव आरो 13 चिरां आरो 14 चिरां बे मोनब्रैबो बियाबनि गासैबोआनो खिन्थु BPFनि दखलाव खाम्फा बरगयारीया UPPनि जानानैहाय देरहासार जाबोदोंमोन नाथाय बिथाङाबो दिनै BPFआव हाबनाय लोगो बेवहाय आउट जाबाय UPPLआ दा बेखौ नोजोर होयोब्ला माने पानिराम ब्रह्म देरहाखादां आरो रनजित बसुमतारीया गाव निजेनो जेनदों निसिमा बियाबो बिथाङा कन्टेस्ट खालामदोंमोन बे जेनदों दा बेखौ नोजोर बोयोबाथ' बेबायदि जों बुंनो हासै दा आच्छा बिमल चन्द्र बसुमतारी आं जेनेबा अदालगुरिनि खोथाखौनो बुंबाय बा तामुलपुरनि माने मोनसे सिमिलारिटि नुनो मोनो आरोखि सिमिलारिटिया मा बेवहाय अदालगुरियाव जि सानै बिजाथि माने कन्टेस्ट खालामदों सासे जाबाय माने BPFनि सासे जाबाय UPPL दा BPFनि केन्डिडेटआ जिहेतु बेवहाय फुराना मानसि गोजाम मानसि बिनि आगोलबो मन्थ्रि जाखांबाय MLA जाखांबाय दाबो EMबो जादों BTC डिपुटि चिफ BTC डिपुटि चिफ जादों आथिखालाव बे हिसाबै बिथाङाबो माखासे गोहोम दं दा गाव पावाराव बै थानाय समाव दा थानायाव माबा मोनसे मावनानै निश्चय मानसिफोरखौ एसेबाबो इनफ्लुयेन्सआव लाबोनो हादों गतिके आरो फारसेथिं दिपेन बर'आ जाबाय सासे इयथ ग्रुपखौ रिप्रेजेन्ट खालामनाय मानसि जों जुदि भटार्सखौ एज ग्रुपआव रानोब्ला एज ए हल आरोखि माबा आइडिय'लजि हिसाबै नङाबाबो किसुमान इयं ब्लाडनि खोथा थायोथ' ओमफ्राय पेरेन्ट ग्रुपनि खोथा थायो दा मेजरिटि पेरेन्ट ग्रुपखौ जोङो हमनानै लानो हायो रिहन दैमारिनि पक्षे दं माखासे इयं ब्लाडआ खिन्थु दिपेन बर'निसिम दङ बेहाय मोनसे खोथा दं BPFआ इयं ग्रुप दङ जेरैहाय BSC दं आरो लोगोसे इयुथ BPFबो दङ आरो दिनैनि दिनावहाय गोबांथार माने इयुथफोरा UPPLनि इयुथफोरा दिनैनि समावहाय BPF फारसे थेवबो आं मानो बिदि बुंखो बिथाङा माने दुलाराय बर' फरायसाखौ बेनो आं मिथिया नामा बेखौ मिथिनानैबो खिन्थु आं बुंदों खारन जों बिजनियाव नुदोंमोन प्रथम जेला इलेक्सन जायो AGPआव माने असमियाफोरा 35टा दल गठन खालामनानै केन्डिडेट माने मोनसे केन्डिडेट फसंदोंमोन बिसोरो रिजाल्टआ मा फरफिटेड मानो इयुथ ग्रुप नङा 35टा बेवहाय ग्रुप जादों बिसोर थिगानो नेम सेक अल आर अर्गानाइजेसन रावहाबो पाब्लिक सापर्ट गैया
अर्गेनाइजेसन जाबानो जायाथ' नों रेजिस्टार खालामबानो अर्गेनाइजेसन जायाथ' नोंहा पाब्लिक एक्टिभिटिस थानांगोन बेस थानांगोन पाब्लिक इनफ्लुयेन्स थानांगोन उदालगुरिनि बे खेथ्रआवनो आङो बेखौ बुंदों इयर ग्रुपआ मेजरिटियानो दाबो आबसुनि माबायाव दङ बेनाराव दङ बेखौ बुंनो सानदों जों नंगौ। सिखार खालामनांगोन बेखौ माने दुलाराय बर' फरायसा आफादखौ भटनि दैदेनबोदोंमोन पेटार्नाबो नालाय बुङो नंगौ बिजनियाव जिहेतु बर'नि भट पेटार्न बेबो बुङो जे इयर्डनि इनफ्लुयेन्सआव दाबो बहुद माबा दङ बेखौ अस्वीकार खालामबा आंहा बुंला गैया नंगौ। खिन्थु आं खालामा खारन आं नुदों रिजाल्टखौ नुदों गतिके बेवहायबो जे बिदि एफेक्ट थानाय नङा बेखौ आं साना गतिके बेयो स्ट्रंलि कन्टेस्ट जागोन स्ट्रं जागोन स्ट्रंलि कन्टेस्ट जागोन दिपेन बर' आरो रिहन दैमारिनि रिहन दैमानि गेजेराव सोर देरहायो बिथांमोननि खोथा बिथांमोननि लिडारशिपनि खोथा खिन्थु गोहोमा नंगौ कन्टेस्टआ जागोन जागोन ओमफ्राय दा थिग बिदिनो तामुलपुरावबो बिदिनो सेम थिं माबोरै सेम थिं जे बै एखे इयर ग्रुपनि फेक्टरा बेयावबो खामानि होगोन प्रमद बर'खौ प्रमद बर'जों थाहैबाय ओमफ्राय बिश्वजितजों पेरेन्ट ग्रुपनि फेक्टरा होगोन माने मिडिल ग्रुपआव बा निउट्रेला डिसाइड खालामगोन जे सोर देरहागोन खिन्थु एज ए होल पेरेन्ट ग्रुपआ निश्चय बिश्वजित दैमारिजों थागोन मेजरिटि आरोखि आं गासिबो होनाखै मेजरिटि इयर ग्रुपआ थागोन प्रमद बर'जों स्वाभाबिक आरो बेखौथ' होनबालाय जों बुंनो हायो दिनै बे जे जोंनिया क'क्राझार एसटि लरेन्स इस्लारिया मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनबोदों नेहाथारि गाहाय नेहाथारि जाबोदों होमब्ला बै इउथनि भट्सखौ लाइमोनफोरनि भट्सखौ बिथाङाबोथ' मोननाया गोबांनो दङ बेवहाय मोनसे खोथा दङ मोनसे आरो दा क'क्राझारनि खोथाखौ फैनो बेवहाय जिखुनु खामानियाव गुरु थायो बेवहाय माने बिथाङा दहायनो बुंदों सेवलि महिलारिनि खोथाखौ माने बिथांनि पलिटिकेल डायलगा एसे एडभान्स जानाया स्वाभाबिक खारन बियो पेरेन्ट्सनिफ्राय पलिटिकेल माबाखौ नलेज एन्ड एनभाइरनमेन्टखौ मोनबोखादों गतिके माबाया बिनि अपोनेन्टआ बेसे मोनदों आं मिथिया बेकग्राउन्डखौ खिन्थु आं सेवलिनि बेकग्राउन्डखौ मिथिगौ गतिके बिथाङा पलिटिकेल बेकग्राउन्ड दङ देरहानाया बेलेग खोथा मानसि बोनो हायो बे बेलेग खोथा खिन्थु बे पलिटिकेल टेलेन्टआ दङ जायनि थाखाय बे पलिटिकेल थारमाने नोंथांनि खोथाखौनो आङो माबा होननानै बुंनो सानदों जे लरेन्स इस्लारियाबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनबोनाय सासे गोख्रों दैदेनगिरि महरै बिजोंबो इउथ आरो इउपिपिएलनि माखासे पकेट भटआ थाखाथारगोन बेखायनो बियो माने मोजां बादायनाय जागोन आरो बेहाय इउथ ग्रुपनि आरो पेरेन्ट ग्रुपनि खोथा फैया मानो होनना बुङोब्ला बे पलिटिकेल मोनसे जुद्ध जाहैबाय फाइट जाहैबाय बे पलिटिकेल फाइटआ ओरै जादों जे थांनाय 5 बोसोरनि रेफारेन्सआबो फैबाय थागोन बे बिसायख'थियाव आरो बे थांनाय 5 बोसोरनि रेफारेन्सखौ लानानैनो बिपि बा आसुरित धरननि 28था बियाबाव देरहासार जानानै सरकार दाबिदों आरो नोंथांनि बुंनायाबो कारेक्ट बे लाइमोन गायखङा आबसुदोल' नंलिया आरो गुबुन लाइमोन माने ग्रुपबो दंबावो दा थांनाय 5 बोसोराव बुंनो लुबैबाबो बुंनो हाया गाज्रि फेक्टर दङ दा बे थांनाय 5 बोसोराव जे बड'लेण्ड एरियाखौ एकदम जुरा खालामनाय जादों होननानै बुङोब्ला एकमात्र सेनिटारि जादों इउपिपिएल प्रमद बर'नि राजखान्थि माने मिसुर नङि बेराफारसे माने रेसपन्सिबिलिटिया बियो लानो रोङि दा बैफोरनो जोंनि बड'लेण्ड हालामखौ नस्थ' खालामनाय जादों आरो बिनि थाखायनो थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिथाङा 28आव जेनदों आरो दिनै गोबांसा बुंनो नागिरदों जे दा जे बिथाङा एनडिएजों दं गैया गोनो गोथो बेबो बिथांनि माने पलिटिकेल इनमिसियरनि उदाहरन बेयाव मोनसे आरो खोथा फैयो माने व्हाट इज लिडारशिपनिबो खोथा दं बेवहाय लिडारशिपआ माबादि बे चेप्टारा बेलेग दा नैबे प्रमद बर'आ एनडिआव दंना गैया बे मोनसे कुइसन नङा होमबा बिनि एन्सारा मा जों रावबो मिथिया खिन्थु जोङो माखासे महर मोखां नुनानै जों माबा मोनसे साननो हायो बे जाबाय मा जे जों नुदों जे पेपाराव होगासिनो दङ
होगासिनो दङ डिक्लारेसन जे जों एनडिआव गैला एनडिआव गैला खिन्थु जों खुनुदिन रिटेन माबानाय नुवाखै होआखै प्रमाण गैया बे प्रमाण गैयैखौ आरो जों प्रमाण मोनबाय जे देखा देखि प्रमद बर'खौ रायजोसभायाव एनडिआनो फाथायदों बेथ' गतिके दा बिस्रा सिङाव पलिटिकेल मा इन्टेक्ट दङ जों मिथिया हयथ' बिथां रामसाय बुंनाय बादि जे माने माइनरिटि भटखौ मोननो थाखाय बेबो मोनसे टेकनिक जानोबो हागौ बे मोनसे नोजोर बेखौनो बोगासिनो दं जाहैनो हायो गतिके बेफोर जाबाय मोनसे माने डिप्ल'मेटिक गेम प्लेन गेम प्लेन दा नै मोनसेखौ जोङो खिन्थु मोननैखौ बै नोजोर होनांगौ दा हाग्रामा महिलारि दैदेननाय नैबे बिटिसि सरकारा नैबे दान मोनबायाव बेसे मोजां खामानि मावदों मावाखै रायजोफोरा बाराद्राय हमस्लाबनो हायाखै मावहांदों नङा होमब्ला बेबारे बे दानख'आरि नोजोर फैथ'वाखै दा हाग्रामा महिलारिया पजिटिभआव माबायाव दोंथ'यो आरो मोनसे खोथाया जाहैबाय जोङो बिटिआर आरो बिटिसिनि खुंथायारिनि गोहोखौ लानानै जों जुदि आरो एसे नोजोर होयोबा रायजोनि गेजेराव सावरायनाय मा जादों जे बिटिआरनि समाव डाइरेक्ट डिसिआ कन्ट्रल खालामदोंमोन बिटिआरनि डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारनो हरफिननायनि बे जिनिसखौ सावरायसोलायदों आरो बै समाव बिटिआरनि इएमफोरा दा जिबायदि बिटिसिनि सरकारनि दिनाव इएमफोरा एस्कर्ट मोनदों बेबायदि एस्कर्ट मोनाखै सरासनस्रा जिखिनि जोंनि नोगोरारिफोरा बेखौबो नोजोर होदों माथो बिटिआरनि दिनाव इएमफोरा एस्कर्ट मोनाखैमोन दा बिटिसिनि दिनाव एस्कर्ट मोनबाय बेथ' बिराद होमबा थारमाने गोजौसिन जाबाय आरो बेल' नङा बिदि डेपुटि चिफ बिटिआरनि दिनाव डेपुटि चिफआ केबिनेट मर्यादा गैयामोन दिनै रिहन दैमारिया डेपुटि चिफ जानाय लोगो लोगो बिथाङा केबिनेट बे मर्यादाखौ मोन्दों सरासनस्रा सुबुङा बेखौबो नोजोर होदों थारमाने बिटिसिनि खुंथाया दासो गोहोगोरा जादों बै बिटिआरनि दिनाव बेफोरखौ एसे माने गुरै खालामना होदोंमोन होननानै बे जिनिसा सावरायनायफोरा फैदों आरो बेखौ बिपिएफ आरो बिपिएफआ एटलिस्ट बिपिएफआ बेखौ मोनसे खाबु लागोन केम्पेइनफोराव दै आं बाय नोजोरबो होदों बिथांमोना केम्पेइनाव खाबु लागासिनो दङ जे नायदो रायजोफोर बिटिआरनि दिनाव ओरैमोन जोंनि बिटिसिनियाव दाना इएमफोरा ओरैबायदि गोहोगोरा जाबाय आरो जोंना बिटिसिनि डेपुटि चिफआ ओरैबायदि गोहो मोनबाय बेफोर जिनिसखौ सावरायलायगोन आरो बेनो बिपिएफनि थाखाय बे प्लास पइन्ट जादों बे सोमोन्दै आं मोनसे खोथा बुंनानै नोंहा मोजां बाथ्राखौ रायखांदों जे पावार एन्ड फांसन जिनिसा ओरैबादि जे बिटिआरनि समाव माने जितु एक्जिकिउटिभ पावार कन्ट्रल बाय डिसपुट बेनिफ्राय जोंनाव जितु प्रिन्सिपाल सेक्रेटारि थायो बेखौ चिफ एक्जिकिउटिभ अफिसार बानायदों सिइअ माबा नङा प्रिन्सिपाल सेक्रेटारि नङा बेनिफ्राय बियो डिसपुटनि आन्दाराव बेनिफ्राय इएमफोरनि पावारखौ कन्डन खालामनानै बेखौ सेन्ट्रेलाइज खालामदों डिसपुटआव ओमफ्राय डिसपुटनिफ्राय होदों डिसिनो पावारखौ डिसिनो होदों अल स्किमफोरखौ सेंसन खालामनो हायो डिसिआ ओमफ्राय अल एमप्लयिखौ माने जों अफिस सालायनायनि जोंहा मोनसे एक्सपिरियेन्स दङ आं स्टेटनि खोथाखौ मिथिया दे सेन्ट्रेलाव अफिसारफोरनि मोनसे एनुवेल कनफिडेन्सियेल रिपर्ट थायो जायनि सायाव प्रमोशनबो निर्भर खालामो माने सिआर कनफिडेन्शियेल रिपर्ट सिआर कारेक्ट तो बे जिनिसा माने आगोलाव बिटिएडिनि समाव बे जिनिसा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि सायावमोन प्रिन्सिपाल सेक्रेटारिया डिसिफोरनि एसिआरखौ लिरो गतिके डिसिफोरा प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि आन्दाराव कन्ट्रलाव थानो बाध्य खारन सार्भिस रेकर्डनि खोथा दङ फिउचार माबानि प्रभिजननि खोथा दङ जायनि थाखाय बिसोर बाध्य दिनै बे पावारा डिसपुटआव थांनाय लोगो लोगो माने
आगोलाव मा खालामोमोन प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिखौबो एसिआरखौ सिबा लिरोमोन गतिके बिथाङाबो सिबनि आन्दाराव थानो बाध्य खिन्थु बिटिआरनि समाव दे आर फ्रि फ्रम अल जोंनि इलेक्टेड पार्सननि आन्दारावनो गैया बिसोरो होमबा जोंनि बे काउन्सिलखौ मानो मानिनो बे ब्युरोक्रेसिया बे जादों अबस्थाया फारसेथिं 16टा डिपार्टमेन्टखौ लानानै थांदों कन्ट्रल बाय दिसपुर बेनिफ्राय जोंनि जिथु अन्थाइ बाला बेनि रेभिनिउ जों खोनानो मोन्दों अलमस्ट 90 crore जायो पार इयार जायखौ लानानै गोदोनि बिटिसि गभर्नमेन्टआ माखासे कन्टिनजेन्सिनि साख्रिखौ सालायोमोन ओमफ्राय बे जिनिसा बिटिआरनि समाव गैया जादों बेफोर माखासे डिमेरिट्स ओमफ्राय नैबे जाबाय ब्युरोक्रेसिनाबो डेन्जार बाथ्रा आं जिथु माने माबाखौ सार्भिस कन्ट्राक्ट रुलनि सोमोन्दै जिखिनि आं मिथिगौ आरोखि आरो नैखौबो रायलायसोनाय खोनानो मोन्दों आङो दे दा CSB सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड बे हाग्रामा महिलारिया दैदेननाय समावनो बेखौ दङमोन होननानै जों मिथियो CSBआ बेखौ बिटिआर सोरखारनि दिनाव बिथां गेदेमा जोंहा प्रमद बर'नि दैदेननाय समाव बै बिटिआर सोरखारनि समाव बेखौ नाङा होननानै बुंनायावबो हाइकर्टआ उनाव बेनो थानांगौ होननानै राय होफिनबाय बेवहाय बेखायनो बिथांमोनानो लुजार जाबाय 6 मासल' बेखौ सालायनो मोनबाय जायनि थाखाय माने बोसोरब्रै खावसे बोसोरानो बिथांमोना बेखौ मोनासै जायनि थाखाय बे उइथिन दा 5 years ड्रबेक्सनि माबाया बाराद्राय जादों ओमफ्राय जायनि माबायाव रिटार्नाव नै बेवहाय हाग्रामा बिथाङा एडभान्टेजखौ मोन्दों थांनाय एमसिएलए इलेक्सनाव जोङो सावरायबावगोन दा जोङो दान्दिसे ब्रेक लानि ब्रेकनि उनाव फैफिनगोन बे जर'खा हाबाफारिनि जोबथा खोलोब फैफिनदों जे दा समाव आसामाव बिसायख'थि आरो बड'लेण्डनि मोन 15 बिहाबनि सायाव जों सावरायबाय थानाय जादों बे जर'खा सावरायनाय हाबाफारियाव जे बिपिएफआ मोन 11 आरो मोन 4 बिजेपिनि बे जाहैबाय एनडिएनि बिजाथि फसंनाय लोगोसेनो बेवहाय जर'खायै गोबांथार दोलोनिफ्राय बिजाथि फसंदों गुबैयै इउपिपिएल कंग्रेस इन्टारनेशनेल भटार्स पार्टी आरो गोबां दङ जोङो गोबांखौ सावरायालासिनो सावरायबाय थादों जे इउपिपिएल बिजेपि बिपिएफनि बबेबाथ' जय भारतबो दं दा जय भारत दङ दा भेरगाव बायदियाव बे समावहाय जोङो सावरायनि मोनथाम दोलोनि इस्युनि सायाव इउपिपिएल बिपिएफ बिजेपि जे बिजेपिआ फसंनाय मोन 4 बियाबनि बाथ्रा बेयाव फैगोन जे तामुलपुराव बिस्वजित दैमारि बियो मैखोमै कन्टेस्ट जानो थांगासिनो दङ इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथांदों बेराफारसे बिजनियाव बिपिएफनि केन्डिडेट गैया बिजेपिनि अरुप कुमार दे आरो इउपिपिएलनि आगुनि एमएलए बिपिएफनि बिथाङा खनथाम गाहाम एमएलएमोन बिथाङा इउपिपिएलआव जइन जानायनि उनाव इउपिपिएलनि बिजाथि जादों मैखोम कन्टेस्ट जागोन आरो मैखोम कन्टेस्ट जानो थांगासिनो दङ उदालगुरि जों गुबुननि बाथ्राखौ जों बुंथ'लिया जे गसाइगावआव कन्टेस्ट जागोन नाथाय सभाराम बसुमतारीखौनो बांसिनै भट मोनगोननि बाथ्रा बेवहाय रायलायबाय थानाय जादों दतमा समस्तियाव रबिन्द्र नार्जारी आरो इउपिपिएलनि राजु नार्जारी गेजेराव बे सानैनि गेजेराव दावहा आरो मैखोम दावहा क'क्राझार बियाबाव सेवली महिलारी आरो लरेन्स इस्लारिनि गेजेराव दा गुबैयै जोङो नोजोराव बहा गोग्लैदों दा समनि रायजो राजानि नोजोर बे जाहैबाय उदालगुरि तामुलपुर बिजनी आरो क'क्राझार बे मोनब्रै बियाबनि फारसे रायजो राजानि जोबोद नोजोर थागासिनो दङ बे जोबोद प्रेस्टिज इस्युनि बाथ्रा जेरावहायनाखि सेवली महिलारीजों आरो लरेन्स इस्लारिजों कन्टेस्ट सेवली महिलारियाबो जाहैबाय स्टार केन्डिडेट आरो लरेन्स इस्लारियाबो सिटिं एमएलए मान सम्माननि बाथ्रा सिटिं एमएलए आरो आगोलनि आबसुनि सासे दैदेनगिरि
तामुलपुर समस्तिया जाहैबाय बिजेपिनि थाखाय मोनसे प्रत्याहान आरो मान सन्माननि बाथ्रा इउपिपिएल खारन बिथांमोननि आफादगिरियानो बाहाय कन्टेस्ट खालामदों बेराफारसे आगुनि मन्थ्रिया दानि बिटिसिनि डेपुटि चिफ रेहन दैमारिजों कन्टेस्टआव ओंखारदों एबसुनिफ्राय फैनाय दिपेन बर' बे जाहैबाय जोबोद इन्टारेस्टिं गेम जागोन बे गेमफोरनि सायावनो जोङो दा बे खोथाखौ सावरायनायनि सुलुं जाबाय थादों रायजो राजानि गेजेराव आरो बे बिथिङावहाय अदेबानि जोङो सावरायनाय जादों नाथाय मोनसे बाथ्राखौ जोङो स्पष्ट जानो हायाखै जे प्रमद बर'आ आथिखालाव बड'लेण्डनिबो एमसिएल जाना दङ बिथाङा तामुलपुर बियाबनिफ्रायनो एमसिएल देरहासार जाबोदों आरो रायजो सभानि एमपिआव बिथाङा कन्टेस्ट खालामदोंमोन देरहानानैबो दङ बिना कन्टेस्ट माने कम्पिटिसन गैयालासिनो बिथाङा देरहालांदों आरो दा आसुरित धरननि बिजेपिनि केन्डिडेट स्पिकार बिश्वजित दैमारिजों कन्टेस्ट खालामनो ओंखारदों तामुलपुराव दा बे इन्टारेस्टिं जानानै दङ दा बेखौ जोङो नोजोर होब्ला प्रमद बर'नि पलिटिकेल केरियार दानायनि बिथिं बेबो फैगोन खारन बे खेबाव बिश्वजित दैमारिजों जुजिनाया बेनि थाखाय मोनसे मान सन्माननि बाथ्रा फैनोसै बे बिथिङाव रामसारिनि आर्गुमेन्ट बेखौथ' गोबाङानो सावरायसोलायदों गोबाङा प्रमद बर' गेदेमा प्रमद बर'खौ बुंदों खाफाल गोनां नाथाय बिथां प्रमद बर'आ बुंफिनदों जे आंहा मावनो हानाय गोहो दं नालाय मानोथो खाफाल नालाय मावनायनि गेजेरजोंनो आं बे लामाखौ मोनलांगासिनो दङ दा थाङै थाङै एमएलएआवबो देरहायोब्ला बे मोनथामखौ मा खालामगोन मा खालामा बे खोथाखौ रायजोफोरनि गेजेराव सावरायलायनायालाय जागासिनो दङ जों मिथिगौ जों नुबोनाया सोरबा एमएलए जाब्लाबो इएमबो जानाय नुदों जेरै एनसिएल बेयाव आगोलाव बे जाबोदों गबिन्द बसुमतारी नै बिटिआरनि समाव डेपुटि जादों एमएलएबो जादों दा मोननैयाव जानायखौ जोङो नुबोगासिनो दं नाथाय मोनथामाव जानानै थानो हागोन ना हाया बेखौ जोङो हयथ' दाबो बादा दंना गैया बेखौ जों बादा दङ जे काउन्सिलनि बेलायाव अट'नमास काउन्सिलनि बेलायावहाय बेयाव स्पष्ट लिरनाय गैया नाथाय सासे एमएलएआ एमपि जानोबा बे मोनसे बिबानखौ 6 दानसिमहालागै लाहैनो हागोन बिनि गेजेराव खिन्थु बे मोनसेखौ उइथ्र खालामनांगोन बे जाहैबाय संबिजिदारि दा होनब्लाथ' बे खोथाखौथ' बिथां प्रमद बर'आबो मिथिथारगौ निश्चय मिथिथारनाबो बेखौ गेलेदोंबा बिनि गेम प्लेना मा पलिटिकेल गेम प्लेना मा बेखौ दा जोंनि गेजेराव रायजो राजानि गेजेराव बिराद सानलायनाय जादों बेखौ मा खालाममारगोन बेबो गोनो गोथो माने बे बारनि बिसायख'थिया जोबोद माने नोजोर बोथावना जादों ओरैनोलाय दावराव दावसि बारा गैया गोजोनै थांगोन बायदि मोनदों आं जों स्टार्टिं जिथु नुदों गामिफोरावबो बाराद्राय बेखौ रायलाय बिदि बायदि खोथाफोराबो ओंखाराखै गोजोनै बारलांगोन माने इन्टेलेक्सुवेल इलेक्सन फाइटिं बायदि नुदों आरो बे बारनिखौ थासारिफोरखौ बिदि नुदों आरो मोनसे खोथा हाग्रामा महिलारि बुंबाय थादों बड'लेण्डनि चिफ बिपिएफनि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारि बुंबाय थादों आरो गोबाङा बुंबाय थादों जे बिथाङा माने मासि लुबैसुला बिथाङा रावनोबो हगारा गावल' लाजोबगोन गाव बर'खौबो गावनो लानो खाबु दंबा लागोन बिसिमहालागै थांदों गावबुरासिम थांदों गामि लेभेलसिम आरो माबा माबि दंबावबा बेखौबो बियो लागोन बेराफारसे मैखोम इउपिपिएलनि दैदेनगिरि इउपिपिएलनि दाजेन आफादगिरि इउजि ब्रह्म मन्थ्रिमोन बिथाङा टिकेट मोनाखै बे खोथायानोथ' आरो बेराफारसे रायजो सभानि एमपिनि बैसोआ जाहैबाय आयुआ जाहैबाय 6 बोसोर एमएलएआ 5 बोसोर रायजो सभानिथ' बायनाय जिनायबो गैला 6 बोसोर थाखाथारसिगोन बेहाय सेफायनायनि खोथा गैया गभर्नमेन्ट बायब्लाबो खिन्थु रायजो सभानि एमपिआ थायो 6 बोसोर थायो इनटेक्ट दा बे हिसाबै बिथाङा एमएलए दाराय फैनायनि जुक्तियाव बहा वायरेस गावनि सासे एमएलए भुपेन बर'आ टिकेट मोनैनि थाखायनो बिपिएफआव हाबफैबाय सासे मैखोम दैदेनगिरिमोन बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट आरो मन्थ्रिमोन गोबाव सम बिथाङा इउपिपिएलआव जइन जादोंमोन बिथाङाबो टिकेट मोनाखै जायनि थाखाय बिथाङाबो बिपिएफआव रिटार्न दा बेबायदि हालत बे प्रमद बर'नि
नेतृत्व आरो प्रमद बर'आ बिश्वजित दैमारिजों दिनै कन्टेस्ट खालामनो नाथाय बिथांमोनाबो थांगासिनो बिथांमोना बे बेलायाव जों साननोबो गोनां जादों गावसोरथ' बेखौथ' आरो UPPLआवबो गोबां दैदेनगिरि कर्मिफोर दङ थेवब्लाबो जेबो साफा सानै हेंथा होदोंब्लाबो बेखौथ' हेंथाबो होबावाखै जे गेलेदों दा फारसेथिं आं नोजोर होबोबाय थादों दे आंनि नोजोरसो दै नोंथाङा होनदों UG बिथाङा टिकेटबो मोनासै नाथाय टिकेट मोनैनि उनावबो बिथाङा बिसोरखौ रंजा बाजायै बिराद केनभास खालामनो बांसिन आवगायनायखौ नुनो मोन्दों भुपेन बर'आ बिखै फैबाय BPFबो फैखाथारबाय चन्दन ब्रह्म BPFबो फैखाजोब्बाय बिसोरनो होनो हायोमोन रायजोफोरनि टिकेटखौ दा बेखौबो बिथांमोनाथ' फैजोब्बाय दा बे बोराबना फैदों ना मादों बेखौ बिथांमोनानो बुंगासिनो दङ दा जोंनि खुगाजों बुङाबाबो भुपेन बर' जा चन्दन ब्रह्म खाम्फा बरग'यारिमोना लासै लासै खोथाफोरखौ बुंलांदों मानो दुखु मोननानै जोङो फैदों नाथाय आंनि नैबे सावरायनायाव नोजोर होनाया बेसो जोङो बाराद्राय बिसोरखौबो गुरैयै लानोबो हाया मानो होनब्ला प्रमद बर'आ आंहा केपासिटि दङ पार्टिखौ सामलायदों आंनो हादों जोंनि कर्मिफोरा आंनो होदों बेबायदि लानो थांगासिनो दङ आरो खायसेया ओरैबायदि जादों मटिभेटबो जादों बेखौ जोङो नंखाय होननाङा दे रायजो सभानिबो मोनदों बियो MCLAबो देरहायो MLAबो देरहाखागोन बेबायदि मन्त्रखौबो सोगासिनो दङ दा नाथाय नोंथां बुंनायाबो बे कनस्टिटिउसनेलि बे जि जिनिसा हेंथा दङ होमब्लाथ' बे मोनसेखौ गारथारनांगोन माबा मोनसेखौ गारगोन गारनानै सोरनो होगोन बेखौबोथ' मालाय सावरायखानायबो थानो हायो सावरायखानाय थानोबो हायो बे जाबाय बे UPPLनि पलिटिकेल स्ट्रेटेजि बेयाव जोंहा बुंनो गोनां गैया थेवबो मोनसे मन्तब्य होजायो माने बिथाङा मोनथाम सार्कोलाव कन्टेस्ट खालामदों मोनसे जाबाय रिजिनेल BTC मोनसे जाबाय स्टेट मोनसे जाबाय नेशनेल सेन्ट्रेल लेभेलाव MP जानाया दा मोननैयाव देरहाखानानै दङ आरो जुदि मोनथामाव देरहायोबा जिहेतु मोनथामाव मोनथामखौबो इलिजिबल नङा कनस्टिटिउसना एलाउ खालामा माबा मोनसेखौ रिजाइन होनांगोन बेयो माखौ रिजाइन होगोन बिथांनि खोथा खिन्थु बेवहाय निर्भर खालामगोन बिथांनि डिप्ल'मेसि बिथाङा जुदि लेक अफ डिप्ल'मेसि जायोबा गल जागोन तखन मा होनगोन जोङो जेकेल अफ अल ट्रेक्स मास्टार अफ नान दाखालिथ' नोंथां बेबायदि जायोब्ला जों खिन्थु आसरित जानाय नङा दा बिथांनि भितरा खोथा बे आरो बे निर्भर खालामगोन बिनि लिडारशिप क्वालिटिनि सायाव डिसिसना जों बिनि डिसिसनावनो नुगोन व्हाट इज हिज लिडारशिप क्वालिटि बावैसोथ' हम मिनिस्टार लिंहरलायनानै हम मिनिस्टारजोंबो सावरायलायबाय मा सावरायना फैदों बेखौथ' आरो गावसोरनि इन्टारनेल खोथा जाबाय डिसिसनावथ' जोङो नुगोन ना आच्छा नुनो मोनदों जे UG ब्रह्म मन्त्रि बिथाङा टिकेट मोनाखै सिटिं MLA माबाया जिरन बसुमतारी टिकेट मोनाखै भुपेन बर' टिकेट मोनाखै चन्दन ब्रह्म टिकेट मोनाखै आरो गोबां लिडारफोरनो टिकेट मोनाखै खिन्थु इन्टारेस्टिंलि बिजनि बियाबाव कमल सिंह नार्जारिया टिकेट मोनदों खनथाम गाहाम बिथाङा MLA मोन BPFनि आरो बे UPPLआव जइन जादों आरो बिथाङा टिकेट मोनदों खिन्थु बिजनियाव दा समावहाय जेनाखि कमिउनिटि पेटार्न बेखौ जोङो नोजोर होयोब्ला बेवहाय मेजर कमिउनिटियानो जाहैबाय मोननै मोनसेया जाहैबाय बर' आरो गुबुना जाहैबाय मुस्लिम बर'आ 53,000 दङ आरो मुस्लिमा 51,000 दङ दा आरो बेनि उनावहाय बेंगलि फैगोन आरो उनाव गुबुन गुबुन हारिफोर दङ दा बेवहाय बिजनेनि पलिटिक्सआ आलादा रोखोम जायो जायनि थाखाय थांनाय बारनि बिसायख'थियाव बर' अनाबर'नि सेन्टिमेन्टजों BJPआ देरहासार जालांदोंमोन अजय रायखौ देरहा होदोंमोन अनाबर' सेन्टिमेन्ट द्र' लाबोनायनि गेजेरजों आरो जायनि थाखाय बै समाव कमल सिंह नार्जारिया BPFनि केन्डिडेटआ जेनदोंमोन खारन बेयो जाति जन'गोष्ठिनि खोथा फैयाखैमोन दा समावहाय दिनैनि समाव जेनाखि बिसायख'थिनि दोहौ जादों बिजनेयावहाय दा बेवहाय जों नुहुरगोन बेखौबो कमिउनिटि जेनाखि सेन्टिमेन्ट बे गावबा गावनि जातिनि सेन्टिमेन्टआनो बेवहाय बांसिनै गोहोम गोग्लैगोन बेखौ नुहुरनो मोन्दों आरो बेखौ नायोब्ला BPFनि थाखाय बर' दङमोन
दिनै बेवहाय बिपिएफआ केन्डिडेट गैया आरो बेराफारसे इउपिपिएलआ बर'नि थाखाय सेन्टिमेन्ट दं बेखौ जों नुनो मोनदों खिन्थु बिपिएफआ एनडिएनि पार्टनार जानाय लोगो लोगोनो बिजेपिनो भट होनो दिनै बिथांमोनहा खावलायगासिनो दं केन्डिडेटखौबो होबाय बेराफारसे मुस्लिम बेवहाय जोङो नुदोङो दहाय नुदोंमोन कंग्रेस आरो एआइडिएफनि मोनसे मैखोम रल दंमोन दा बेवहाय नुनो मोनदों जे कंग्रेसआ सासे बेंगलिखौसो एबाराव टिकेट होनाय जादों रजत कान्ति साहा आरो एआइडिएफआ टिकेटखौ होबाय सासे बर'नो मुसुखा मुसाहारिनो दा बेखौ नायोब्ला माने बेवहाय बे कंग्रेस आरो इउडिएफनि जेनाखि रल प्ले बेयो माबे जागोन एसे नोजोर नुहुरखादों बिसोरो गोहोम गोलैनाय नङा नाथाय बेवहाय जों नुनो मोनदों जे इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट बेवहाय मुस्लिमनि साथाम गाहाम जों नुनो मोनदों आरो मैखोमै खलिलुर रहमान बिथाङा बड'लेण्डनि दा समनि बेखौनो नोंथाङा जायखौ होनदों बेखौनो जों बुंनांगोन ओरैनो नोजोर बोयोब्ला बिपिएफनि बियो खहा माने एमसिएलए सासेया जोंथ' बेखौबा एसे निरपेक्ष जों नोजोर बोनांगोन खहा दा बेनिफ्राय बेवहाय जोङो नुनो मोनदों जे माबाया नब सरनिया बिथाङाबो अनाबर'नि सेन्टिमेन्टनि एमपि जादोंमोन खननै गाहाम 14आव आरो 19आव दा बिथाङाबो बेयाव केन्डिडेटआ दैखांनाय जादों नाथाय जों नुनो मोनदों नब कुमार सरनिया इसेबां गोहोम बेवहाय लाबोनो हानाय नङा बे खेबाव मानो होनोब्ला बेहाय बे बारनि इलेक्सनाव जातिगत सेन्टिमेन्ट जिएसपिनि केन्डिडेट दं नङा होमबा दङ दा निजे नब कुमार सरनियाया निजे केन्डिडेट बे मोननैयाव दारायदों होमबा बेथ' मानासावबो दारायाखै बियो उइद्र' खालामदों दा बे हिसाबैहाय दा खिन्थु बिथांखौ जोङो नुनो मोनो बेसेबां माने बिथाङा रल थानाय नङा एबा रायजो राजा बिथांनि फारसे बारा बुंलायनाय गैया बुंखाबाय कंग्रेसनि बेलायावबो बिथांमोना जुदि मुस्लिमनो होनायमोनब्ला कंग्रेसआ गोबांथार भट मोननायनि आसा दंमोन खिन्थु बेवहाय सासे बारा पलिटिकेल मेचियर नङि सुबुंखौ बिथांमोना माने थिसनदों आरो बियो लेफ्ट फ्रन्टनि सुबुंमोन आगु समावहाय आरो मुसुखा बसुमतारीखौ एआइडिएफआ दैखांदों सासे बर' सुबुंखौ मुस्लिमनि भट बर'नि भट मोननायनि आसा दंमन खिन्थु बिथांमोना बे आसाखौ लानो हानाय नङा दा गुबैयै जुद्धआ सोरजों जागोन जों नुनो मोनदों जे मोनब्रै अरुण कुमार दे आरो इउपिपिएल आरो खलिलुर रहमान लोगोसे सासे केन्डिडेट बर'नि दिम्बे खलिलुर रहमाना इन्डिपेन्डेन्ट जाहैबाय सानै इन्डिपेन्डेन्ट आरो सानै पलिटिकेल पार्टि बिजेपि आरो इउपिएल जानो हानायनि आसा दङ होननानै गोबां सावरायबाय थादों दा बे बेलायावहाय बिमल बसुमतारी नोंथाङा बिजनि हालामनि सासे नोजोरबायारि आरो बेखौबो थालाय बुंखानांगौ नोंथाङा जोंथ' गोजाननिफ्राय नोजोर बोदों बियो बिपिएफनिनो खहा होननांगोन खलिलुर रहमाना एमसिएलएमोन बियो दिनै इन्डिपेन्डेन्ट गेलेदों दा बे इन्डिपेन्डेन्ट गेलेनायाव बिपिएफआ बेसे खहा जादों नोंथाङा बिजेपिनि जायगानि सासे गेदेमा सुबुं हिसाबै बेखौ नोजोर बोनो हागोन नाथाय जोंनि राजखान्थियारि नोजोराव बेयाव बुंनांगोन जे बिपिएफआ प्लास जादों होननानै बुंब्लाथ' जानाय नङा बिपिएफनि एमसिएलए सासेया बेवहाय गानानै बे आरो इन्डिपेन्डेन्टआव थांबाय दा बेयो खहा जागोन नामा बिपिएफआ फारसेखै बर'आ जाबाय कमल सिं नार्जारी बिथाङाथ' मोनसे समाव बिपिएफनिनो खेबथाम एमएलए जादोंमोन आरो साफा सानै इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट बर'आवबो दंदेरो बिथांमोनखौ बोरै एक्सेप्ट खालामगोन बर'फ्रा आरो कमल सिं नार्जारीखौ बेसेबां बर'फ्रा एक्सेप्ट खालामगोन बेबायदिनि खोथायाव जोंहा नोजोर बोनांगौ बर'फ्रा मेनलि मोननै ग्रुपआव जागोन होननानै माने सरसा सम्भाबना नुनो मोनो मेनलि माने एनडिए ग्रुप ओमफ्राय इउपिपिएल ग्रुप बिनिफ्राय फारसेथिं डेम'ग्राफिखौ जुदि जों नायोब्ला माइन'रिटिया जुदिअ मोनसे गुड पजिसनाव दङ नाम्बार हिसाबै भटार्स डेम'ग्राफिखौ नायोब्ला खिन्थु जों जेसेखिनि मानसिफोरनिफ्राय खोनादों आरो जुदिअ खलिलुर रहमाना
मोनसे समाव BPFनि बिजाथिमोन बे इलेक्टेड मानसि इलेक्टेड खिन्थु BPFनि भटआ बिनि आखायाव बेसे दङ माने माइनरिटि BPF आं अन्य हारिनि खोथाखौ बुङा माइनरिटि BPFनि भटआ बेसे आखायाव दङ बिनि आखायाव दङ दा आं ओरैनो फिल्ड स्टाडियाव मोननाय मथे आरो खोनानाय मथे जोंथ' आरो एस्ट्रलजारबो नङा नंगौ जों जास्ट एनालाइसिस खालामदों एक्जाक्ट बिदि स्टेटिस्टिकेल माने डाटाबो गैया खिन्थु जोंनि जिथु खोनानाय आरोखि बेवहाय माने बहुत माइनरिटियानो बिनि एन्टि माने गावसोरनि माने उइथिं एन्टि थाबाय BPFनि माबाखौ बुङाखै BPFनि खलिलुरखौ बुङाखै आङो खलिलुरा जिखिनि निजा माइनरिटि माबा दङ लबि दङ बेवहायबो बिहा माखासे माइनास दङ खोनानाय मथे थारमाने बियो फुललि माइनरिटि सापर्टेड केन्डिडेट नङा जायनि थाखाय माखासे दालाय ओंखारदों केन्डिडेट माने निश्चय बिसोरजोंबो एसे दङ दा गतिके माने बियो माइनरिटिनि एबसलुट केन्डिडेट नङा एबसलुट सापर्टेड केन्डिडेट नङा थ' अब्लाबो जिहेतु बियो MCLA हिसाबै माखासे अलरेडि डेभेलपिं खामानि मावनो चान्स मोनदों बे मास मोनबायाव एसेबाबो स्कप मोनदों खारन अलरेडि बिफर इलेक्सन माने मा होनो बेखौ मडेल कड अफ कन्डाक्ट MCC मडेल कड अफ कन्डाक्ट बिनि आगोलावनो माखासे खामानि मावहोनो हादों दा बेवहायबो बेयो गावनि माखासे मानसिखौ बियो बेनिफिट होदों बेनिफिसारि हिसाबै दा बै मानसिफोरा हयथ' बेखौ एसेबाबो सापर्ट खालामनो हागौ गतिके जि एसे सापर्ट खालामो बे BPFनि माइनास हिसाबै हमनानै लानो हायो बा NDAनि माइनास हिसाबै हमनानै लायो फारसेथिं दा जों जुदि बर' भटखौ नायोबा दा सोर बेसे बोगोन एक्जेक्टलि बेखौ बुंस'नो हाया खिन्थु माने मथा मथि जुदि गेजेराव सिंखावोबा बर'खौ बेलेन्सआ अबेथिं बारा जागोन बियो आं सानो निर्भर खालामगोन व्हाट इज लिडारशिप खारन ओरैनो जों मिथिगौ आं स्पर्ट्सनि मानसि हिसाबैबो होनदों जे प्लेयारा सेकेन्डारि माने वर्कारा सेकेन्डारि मेइना जाबाय हेडआ दा क्वालिटि अफ लिडारशिप बिनि बडि लेंगुवेजनि सायाव बियो गावनि वार्कारखौ बेसेखिनि एक्जिक्युट खालामगोन बेसेखिनि इउटिलाइज खालामगोन बेसे कनभिन्स खालामनो हागोन बिनि सायाव पारफरमेन्सआ निर्भर खालामगोन देरहानाय जेननाया दा बेखौ नायोब्ला जों मोनसे माबा नुयो आरोखि जेनेबा दा आं सापर्ट खालामनानै बुङाखै हाग्रामानि लिडारशिप क्वालिटि बा हिमन्तनि लिडारशिप क्वालिटि बे मोननैया जुदि जयेन्टलि भट खालामोबा हयथ' बिथिंनि एसे पाल्ला भारि जाहैयो आरोखि अरुप कुमार देआ देरहानायनि फारसे थांगासिनो दङ बेखौ बुंनो हायो दिम्बिसर बर'खौ खोनानो मोन्दों माने बहुत बर'आनो बेखौ सापर्ट खालामदों बर'नि भटखौ हयथ' बांसिनबो मोननो हागौ खिन्थु टटेल भिक्ट'रिया निर्भर खालामगोन माने जयेन्ट माबायाव थारमाने आदार कमिउनिटिनिबोथ' भट नांगोन ना मालाय दिम्बेश्वर बर' आरो कमल सिं नार्जारि बिथांमोनहा जुदि बांसिन भटखौ बोखावोब्ला होमब्लाना मा जाहैगोन होमबाथ' थार्ड पार्टि थांबाय बेबो मोनसे साननो गोनां जादों BJP अरुप दे माने हाइपथेसिसआव कनक्लुजनआ बेयाव थाङो मोनसे नामा दा बिनि अरुप देआ जाहैबाय क'क्राझारनि बायजोनि होननानै खालामबाय थानाय जादों आरो बेवहाय बेंगलि हिसाबैहाय लकेलथार बेंगलि हिसाबैहाय रजत कान्ति साहा दङ बे जाहैबाय कंग्रेसनि दा बेखौ बुंनाय जादों जे बेंगलि भटआबो खिन्थु एसेबाबो गावगोन खिन्थु बर्तमान माने आरो कंग्रेसल' नङाला माने बिफर BJP माने BJPआ पिक्साराव फैनायनि आगोलाव जोंनि बेवहाय
बाङालि इनफ्लुयेन्सआ कंग्रेसनि सायाव बांसिनमोन बिसोरनि दाला बिथिंमोन ना CPM नङा लेफ्टफोरनि सायाव बांसिनमोन नङा बे उनावसो जादों CPM-आबो उनावसो फैदों आं बिनिबो आगोलनि खोथाखौ बुंदों बेनिफ्राय बेंगलनि थौफैदों मेन CPM-नि थौफैदों खिन्थु बिनि आगोलाव बिसोर कंग्रेसमोन गासिबो मुस्लिमाबो कंग्रेस बाङालियाबो कंग्रेस बिनि उनाव माने मुस्लिमफोरा कंग्रेस जाबाय बाङालिफोरा CPM-आव फैबाय दा CPM थांबाय लगे लगे बै माखासे BJP बेयावथ' कंग्रेस केन्डिडेट दङ हिन्दुइज्मआव होमब्ला कंग्रेस होनब्ला जों कंग्रेसखौल' बुंनो हालिया औ खारन बिसोरो बिथांमोनाबो एलायन्सआ CPM-बो दोङो रायजोर दल दोङो नाबो CPM आइबाराव बिजनियाव केन्डिडेट गैया नाथाय कंग्रेसखौ सापर्ट खिन्थु रजरकान्ति साहाया बेखौनोथ' होनदों लेफ्टफोरनिनो मानसि बियो कंग्रेसनि टिकेट लादों माने खिन्थु बियो मिडिया फैदों जायो औ दा लेफ्टफोरनि मानसि माबाया रजरकान्ति साहाया कंग्रेसनिया दा बिसोर बेवहाय रायजोर दल गण सुरक्षा बेफोर गासैबो बे कंग्रेस केन्डिडेटखौथ' मदद खालामसिगोन बोनो हागौ बियो थारमाने BJP-आबो 100% बाङालि भट मोनो दा होमबा नोंथां बेखौ जों बुंनो हायो बिजनिनि बे राजखान्थियारि बे बिसायख'थियारि गेलेनायाबो जोबोद इन्टारेस्टिं जादों सोमोनांथाव जादों दे भटार्सफोरा सोरखौ नोजोर खालाममारो माने मोनथाम एंगेलाव कन्टेस्ट जागोन माने डिम्बेश्वर बर' कमल सिंह नार्जारि आरो अरुप कुमार दे मोनब्रै जागोन कंग्रेसनि सान्थि जागोन मोनब्रै जागोन कंग्रेसआ फैगोन होननानै कन्टेस्टआव कन्टेस्टआव फैया आंनि एनालाइसिस आं मालायनि अपिनियनखौ इन्टारफेयार खालामा नंगौ आंनिसो बियो नोंथांनि माने नोंथांनि मथे मोनथाम एंगेलसो जागोन इयो मोनथाम एंगेल कन्टेस्ट होनबाथ' मोननैल' जागोन दा नोंथाङा बुंदों जे बर'नि डिभिजनाव थार्ड पार्टिया उइन जागोन थारमाने नोंथाङा बुंनो नागिरदों जे अरुपदेयानो देरहानायनि आसाया बांसिन दं होनना बुंदों नोंथाङा आरो खिन्थु बेवहाय जों नुनो मोनदों जे बेंगलि कमिउनिटिया माने 48,000 दा अब्ला बेंगलि कमिउनिटिनियाबो जुदि बेंगलि कमिउनिटिया रजरकान्ति साहाखौनो जुदि मदद खालामोबा मदद खालामो बेंगलि हिसाबै जिहेतु अरुपदेया बेंगलिबाबो बियो बाहेरानि बेंगलि जाहैबाय आरो बिनि थाखाय बिजनियाव आगुनि MLA अजय रायआ गाव टिकेट मोनाखै आरो बियो प्रटेस्ट खालामबाय थादोंमोन बेजों लोगोसेनो BJP-नि सासे बेंगलियाव अरुप नाथ होननाय बिथाङाबो दाबोनो अपज खालामबाय थादों जे बिथाङा बायजोनि केन्डिडेट जोंनि बिजनिनि BJP-आ बिथांखौ सापर्ट खालामा अबयसे दिनैनि जुदि चिफ मिनिस्टारनि प्रग्राम उलुबारियाव खुंदों बेवहाय more than 30,000 अडियन्स बेवहाय नुदों दा बैफोरखौ नोजोर होयोब्ला उरुपदेनि माबाया बेखौनो बिथाङा होननायानो बे लिडारशिपनि क्वालिटि होननायाव हिमन्त बिश्व शर्मा फारसेथिं हाग्रामा महिलारि बिथांमोननि नाजानायाव माखासेनि भटआ बिथांमोननि इमेजजोंनो फैफादेरबावगोन नाथाय नोंथाङा बुंनाय मथेबो जेखौ एंगेला मोनब्रैखौबो जोङो आन्डार एस्टिमेट खालामजाया सोरबा बारा एसे मोनगोन खम मोनगोन नाथाय एंगेलाव बिदि सान्थि मा होनदोंमोन सुबोध कंग्रेसनिया रजरकान्ति साहा बिथाङाबो बाराद्राय मिनिमामाव थाहैनाय नङा एसे मोनगोन बेखायनो जोङो मोनथाम एंगेलखौ नोजोर बोलावदोंबाबो मोनब्रैयाव फैगोन बियो आच्छा बर'नि भट ओरैबादि अरुप कुमार नाथ नों बुंदों जे बेनि बेकग्राउन्डआ कमिउनिस्ट नङा होमबा CPM अरुप कुमार नाथआबो ना माबा रजरकान्ति साहा अरुप नाथ येस बुजिबायथ' येस अरुप नाथ बिबो लेफ्टनिफ्राय कनभार्ट जाफैनाय माने पलिटिकेल बेकग्राउन्डआ लेफ्ट गतिके बेवहाय बिसोर सानैनि रला बिसोर जुदि दा अरुपदेनि एगेन्स्टै अरुप नाथआ जाबाय नङा होमबा गतिके बिनि जेलासियाव हिंसायाव जुदि गावनि भटखौ बै आरो बिना फिफासोमोन दै अरुप नाथआ दा बिनि इनफ्लुयेन्स जुदि बे कंग्रेसनो होयोबा हयथ' एसे बाराबो जानो हागौ बेखायनो बुंनाय जादों मोनब्रै एंगेलजों जोङो बिजनिनि पलिटिकेल सिनारिय' आरो बियो खिन्थु बे बिजनिनि सिनारिय'आ गुबुनावबो इनफ्लुयेन्स जाहैनायनि आसा दं बेखौ नुनो मोननाय जायो माने रिजाल्ट होनो हागौ बेवहाय दा जोङो गोबांथार सावरायबाय आरो फैबाय थानाय समावहाय जोंनो
एप्रिलसिम जोंनि आखायाव गोबां सान दङ आरो बे गोबां सानाव जों गोबांथार सावरायबावगोन आरो नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोननि आसा खालामदों जोङो बेखिनियावनो दिनैनि सावरायनाय हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय खुलुमबाय